Subscribe खालाम आंनि टेक्निकल बड YouTube चैनलखौ आरो घंटा आइकनखौ दबायनानै हो आंनि गोदान भिडिअनि आपडेट्स मोननो थाखाय। Hi friends, good morning. This is Roman. I'm back once again with my new video. तो लोगोफोर दिनै आं नोंथांमोननो मोनसे भिडिअ लानानै फैदों आरो बे भिडिअ लाना फैनायनि मोनसे गेदेर जाहोन दङ। बे जाहोना जाबाय गोबाङानो साननो हागौ जोङो जोंनि भिडिअनि उनथिंजाय जोङो बेकग्राउन्डखौ जों जेब्ला एनिमेशन खालामनो गोनां जायो अब्ला माबे ट्रिक्सनि जोहै बेखौ जों खालामनो हागोन। तो नोंथाङाबो जुदि बेबायदिनो नोंथांनि भिडिअनि उनथिंजाय खायसे एनिमेशन जुदि बेकग्राउन्डखौ जुदि एनिमेशन होनो लुगैदों अब्ला बे भिडिअखौ नोंथाङा जोबजासिम नाय अब्ला नोंथाङा जोबोद मोजां बुजि मोनगोन नोंथांनि भिडिअनि बेकग्राउन्डखौ माबोरैहाय जों एनिमेशन खालामनाय जायो। तो फैदो लोगोफोर दिनैनि भिडिअ आं नोंथांमोननो बेखौनो फोरोंनो नागिरदों। लेट्स गेट स्टार्टेड। गिबियावनो जों नैबे काइनमास्टाराव थांगोन। नोंथाङा नैबे प्लास सिम्बलाव थुनानै होगोन। एम्प्टी प्रजेक्टआव थुनानै होगोन। अब्ला बे जाहैबाय काइनमास्टारनि इन्टारफेस। दानिया जोङो गिबियावनो भिडिअनि बेकग्राउन्डखौ गिबियावनो सायख'ग्रोना लानांगोन। तो बेनि थाखाय जोङो नैबे मिडिया अप्शनाव थांगोन। आं बेवहाय थुनानै होबाय। बेवहाय आंहा खायसे 3D सोदोबफोर दङ। तो बेफोरो आंनि 3D सोदोबफोर बानायना लानाय सोदोबफोर। आं बेफोरखौ पिक्सआर्ट आरो पिक्सेल लेबआव बानायनानै लादों। नोंथांनो मोनसे खोथा फोरमायनो नागिरो, नोंथाङा जुदि दासिमबो बेबायदि 3D सोदोबखौ लिरनानै लाथ'वाखै अब्ला आंनि बेनि आगोलाव आपल'ड जाखांनाय मोनसे भिडिअ नोंथाङा नायनानै ला। जोङो 3D सोदोबफोरखौ माबोरै मबाइलाव बानायनाय जायो आरो बेनि लिंकखौ आङो आंनि नैबे भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनदो। नोंथाङा बे लिंकखौ थुनानै आंनि भिडिअखौ नायनानै 3D वर्ड्सफोरखौ माबोरै बानायो नोंथाङा नायनानै लाहै। अब्ला आं गिबियावनो नैबे हमना लाबाय टेक्निकल बडआव होनाय 3D सोदोबखौ आङो गिबियावनो बेकग्राउन्ड हिसाबै होनो नागिरदो। तो बेखायनो आं बेखौ सिलेक्ट खालामबाय। अब्ला बेयो लोगोसे बे मा जाबाय टाइमलाइनाव बेबायदिहाय फैबाय। दानिया एगेन आङो हमना लाबाय बेवहाय मोनसे होनो लुबैबोदों। बेनि थाखायनो जों मा खालामगोन एगेन नैबे मिडिया अप्शनाव थांबावगोन आङो। दानिया हमनानै लाबाय आं नैबे लाइक होननाय सोदोबखौ होनो लुगैदों। बेखायनो बेवहाय सिलेक्ट खालामबाय। अब्ला बेबो बे टाइमलाइनाव फैबाय। दानिया एगेन आं बेवहाय मोनसे होबोगोन। बेनि थाखाय नोंथाङा नैबे मिडिया अप्शनाव थांबावगोन। दानिया जोङो नैबे हमनानै लाबाय शेयर होननाय सोदोबखौ जोङो होनो नागिरदों। बेखायनो आङो शेयर होननाय सोदोबखौ सिलेक्ट खालामबाय। तो बेबो टाइमलाइनाव बेबायदि फैबाय। दानिया एगेन आं मोनसे होबोनो लुगैदों। बेनिखायनो आङो मिडियायाव थांबावबाय। एबार आं मा खालामगोन नैबे साबस्क्राइब होननाय सोदोबखौ आं बेवहाय होनो लुगैदों। बेखायनो साबस्क्राइबखौ सिलेक्ट खालामबाय। अब्ला बेवहाय मोनब्रै रोखोमनि 3D सोदोबफोरखौ आङो बेकग्राउन्डआव एनिमेशन खालामनो लुगैदों। बेखायनो बेबायदिहाय होबाय। तो दानिया आङो बेखौ मा खालामगोन गिबियाव आं नैबेयाव थुनानै आङो नैबेखौ स्टार्टिंनिफ्राय लाबोफिननो नाजागोन। बेनिखायनो आं बेवहाय थुनानै होबाय। अब्ला नुनो मोनदों नोंथाङा बेयो मा जाबाय स्टार्टिं पजिशननिफ्राय फैबाय। दानिया जों नैबेयाव थुनानै बेखौ खनसे नायना लानो हायो। अब्ला नुनो मोनदों बेयो मा जादों बेबायदिहाय एनिमेशन जादों। अब्ला आं बेवहाय थुनानै होफिनबाय। दानिया जों बेखौ एगेन स्टार्टिंनिफ्राय लाबोफिनगोन। बेनि थाखाय नैबेयाव थुनानै होबाय। अके। दानिया जों मा खालामगोन जोङो बेवहाय जोंनि बै भिडिअखौ लाना फैगोन। जाय भिडिअनि उनथिं जोङो नैबे 3D इफेक्टफोरखौ जोङो एनिमेशन खालामनो नागिरदों। अब्ला बेनि थाखाय नोंथाङा नैबे लेयार होननाय अप्शनाव थांगोन। बेनि उनाव नोंथाङा नैबे मिडिया होननाय अप्शनाव थांगोन। बेनि उनाव नोंथाङा बै भिडिअखौ सायख'गोन जाय भिडिअखौ नोंथाङा बेवहाय होनो लुगैदों। अब्ला बेवहाय आंनिया खायसे भिडिअफोर दङ। अब्ला नैबे आंनि मोनसे भिडिअ। तो बेखौ सिलेक्ट खालामबाय। खालामनाय लोगो लोगोनो बेयो नैबे टाइमलाइनाव फैबाय। एगेन बेयो प्रिभिउ पेनेलावबो बेबायदि फैबाय। दानिया जों मा खालामगोन नैबे नोंथाङा अप्शन नुनो मोनदों बेवहाय थुना होगोन। दानिया जों नैबेखौ मा खालामगोन गिदिर खालामनो थाखाय नोंथाङा नैबे फुल साइज मडआव नोंथाङा थुनानै होब्लानो नै नुनो मोनदों नोंथाङा बेयो बेबायदि फुल साइज जालांबाय। दानिया नोंथाङा नैबे टिक सिम्बलाव थुनानै होगोन। दानिया जों मा खालामगोन नैबे भिडिअनि ग्रीन कालार बेकग्राउन्डखौ जोङो गैया खालामनो लागोन। बेखायनो नोंथाङा नैबे भिडिअखौ एगेन सिलेक्ट खालामबावगोन। दानिया जोङो नैबे आगदाथिं जाय नैबेयाव खायसे अपशनफोरनि मादाव नोंथाङा नैबे क्रमा किखौ नोंथाङा थुनानै होगोन। तो बेनि उनाव नोंथाङा क्रमा किखौ नैबेखौ एनेबल खालामनो हागोन। तो दानिया नोंथाङा नैबे स्लाइडिं बार बाटन मोननै दङ। नोंथाङा बेखौ एडजास्ट खालामगोन। नैबेखौ नोंथाङा एडजास्ट खालामगोन। तो खालामनो थाखाय नोंथाङा बेबायदि आगसिथिं लांनो हायो।
एगेन नोंथाङा मा खालामो नैबेखौ आगदाखि लाना थांगोन अब्ला बेबायदि जाहैबाय दानिया नोंथाङा नैबे टिक सिम्बलाव थुनानै होगोन अब्ला नुनो मोनदों आंनि नैबे भिडिअनि ग्रीन कालार बेकग्राउन्डआ गैया जाबाय आंनि नैबे 3D सोदोबफोरनि बेकग्राउन्डआ बेबायदिहाय नुजाबाय अब्ला दानिया जाना जाया खनसे जोङो नैबे प्ले अप्शनाव थुनानै नायगोन जोङो अब्ला नुनो मोनदों नोंथाङा बेनि बेकग्राउन्डआ मा जादों बेबायदिहाय एनिमेशन जादों दानिया जों बे भिडिअखौ मा खालामगोन एक्सपोर्ट खालामगोन एक्सपोर्ट खालामनो थाखाय नोंथाङा नैबे एक्सपोर्ट सिम्बलाव थुनानै होगोन दानि बोसो बानायनाय जोंनि नैबे प्रजेक्टआ नैबेयाव दंथ'यो बेवहाय जों थुनानै लागोन बेनि उनाव नोंथाङा मा खालामगोन नैबे सिम्बलाव थुनानै होगोन दानिया नोंथाङा नैबे एक्सपोर्ट होननाय सोदोबखौ थुना होगोन नाथाय मोनसे खोथाखौ नोंथांनो फोरमायनो नागिरो नोंथाङा बे भिडिअनि रेजुलेसन बा नोंथाङा बे भिडिअखौ हाई बा ल' खालामनो हायो नोंथाङा नैबे बाटनखौ आगदाथिं बेबायदि बोनानै नोंथाङा नैबे हाई खालामनो हायो हाई क्वालिटिनि बानायनो हायो नोंथाङा बेखौ ल' क्वालिटियावबो होनो हायो अब्ला आं बेखौ ल' क्वालिटियाव दोननो नाजागोन बेखायनो आं ल'आव दोनबाय दानिया जों नैबे एक्सपोर्ट होननाय सोदोबाव थुनानै होब्लानो बेयो एक्सपोर्ट जानो सुरु जागोन अब्ला नुनो मोनदों नोंथाङा जोंनि भिडिअआ बेबायदिहाय एक्सपोर्ट जानो सुरु खालामबाय बे एसे टाइम लागोन दसे उनावनो बेयो एक्सपोर्ट जानाया कमप्लिट जागोन अब्ला आसा खालामो नोंथाङा बुजि मोनबाय आंनि बे भिडिअखौ नायनानै जों माबोरै जोंनि भिडिअनि बेकग्राउन्डखौ जों माबोरै 3D वर्ड्सफोरनि एनिमेशन होनो हायो नोंथाङा जुदि बुजि मोननो थालांदोंबा प्लिज आंनि कमेन्ट बक्सआव नोंथाङा कमेन्ट्स खालामनानै आंखौ सोंहरनो हायो नोंथांनि कमेन्ट्सनि आं रिप्लाय हरगोन आरो इयुनाव नोंथांनि प्रब्लेमखौ लानानै आङो भिडिअ बानायनो नाजागोन आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर थाबाय नोंथांनि भिडिअखौ गाहाम मोनदोंब्ला प्लिज लाइक खालामनो दाबाव आरो लोगोसे नोंथाङा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै आंखौ नोंथाङा थुलुंगा होनो हायो एसेनोसै लोगोफोर उननि भिडिअ नोंथांखौ लोगो मोननायनि मिजिंजों गोजोन्थों हेभ ए नाइस डे